Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय कमेन्ट्सनि सायाव लानानै कमेन्ट्स ओरैबायदि आरो माने मैया दाख्लैनि भिडिअनि आङो रिप्लाय हरनो हायाखै मानोना होमबा आं एसे बिजियाव दंमोन आं ओमफ्राय दिनै माने नै एसे सिगांसो आङो कमेन्ट्सखौ फरायदों आरो ओमफ्राय कमेन्ट्सखौ फरायनायाव आं बेखौनो नुनो मोन्दों जे गोबाङानो बिदि कुइसन सोंदों आदाया मा जब मावो आदाया बबेयाव थायो नोंसोर बबेयाव थायो आदाया अबेनि आब' नों बहानि इदि होननानै सोंदों आरो बे कुइसनखौनो गोबाङानो सोंदों आरो ओमफ्राय बे आदाया मा जब मावो होननायखौ माने सिगांनिफ्रायनो सोंबोबाय दङ आरो ओमफ्राय आङो बिदिनो साफा सानै सोंबाय थानायखाय आङो कमेन्ट्सआवनो डाइरेक्ट रिप्लाय हरो आरो बिदि मावो होननानै ओमफ्रायो आं सानदों मा एबार एसे बांसिन फैदों नालाय बेखायनो आङो Q&A भिडिअ लाबोनो सानदों आरो नोंथांमोना जुदि Q&A भिडिअ लाबोजानो लुगैदोंबा नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव माने कुइसन खालामहरनो हागोन आरो सोर मा कुइसन सोंनो गोसो बे कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआवनो जाय मा सोंनो गोसो आगैमोन नोंथांमोना बयबो सोंहरदो बयबो कुइसन खालामहरदो आरोना माने बयनिबो कुइसनखौ आङो पिकआप खालामनो नाजागोन नोंथांमोना जि सोंनो गोसो सोंहरबानो जाबाय आङो बयनिबो कुइसननि एन्सार हरगोन आङो दिनैसिम Q&A भिडिअ लाबोफेराखै बेनो आंनि फार्स्ट Q&A भिडिअ जागोन आरो आगैमोना बयबो एसेबां कुइसन सोंहरबाय दं नालाय ओमफ्राय आङो सासे रिप्लाय हरस्लायस्लाय आङो बेखायनो आं खेबसेनो ज' हरनो होननानै आङो Q&A भिडिअ लाबोनो सानबाय आरो आंनि गोसोआव बियो फैबाय दिनैसो नोंथांमोना कुइसन सोंबासो Q&A भिडिअखौबो लाबोनो हागोन नालाय बेखायनो आङो सानदों नोंथांमोना सोंहरदो नैबे कमेन्ट बक्सआव नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआवनो बयबो कुइसन सोंहरदो आरोना बयबो सोङो जे आदाया पुलिस नामा होननानै नोंथांमोना नायनानै पुलिस बायदि नुयो जानो सोरबा नुयोबो जानांगौ बेखौ ओरैनो आउटआवबो होनोनो माने बिदिनो मानसिफ्रा होनोनो पुलिसाव मावो नामा होननानै गावबो खोन्थादों खिन्थु बियो पुलिसाव नेक्स्ट भिडिअआव मिथिगोन थाबैनो आदाया मा जब मावो आरोथ' खायसेनो आङो रिप्लाय हरखाबाय आदाया मा जब मावो जाय मिथियो बिसोरथ' मोजांनि खोथा ओमफ्राय दाथ' जाय मिथियाखै बिसोर नोंथांमोना मिथिनो थाखाय एक्साइटेड जाना थादो आदाया मा जब मावो अबेयाव थायो अबेयाव थायो आं अबेनि दे नोंथांमोना तारातार कमेन्ट्स खालामहरदो नैबे भिडिअनि कमेन्ट्स बक्सआव दे गाइस ओमफ्राय नै दा नोंसिनि गुमैया दासो सौफैदों नै बाजारनिफ्राय मा लाबोदों बेखौनो नायनोसै आङो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै दे बिदिब्ला नायलांबाय थादो सनाफोर मा लाबोखो हाथाइनिफ्राय दिनै मा ना लाबोदों खोथालाय जापानि खावै इमान गोबावनि उनाव जानो होननायाव नों दिनैसो लाबोबायसो बोसोरनै जागौलायलाय खोमा ना बोसोरसे हाब नायनो बख'लाय आं दाङा अबे गोदानासो लाबोबाय नामा माथो गोदान लाबोबा नायनो आङो गथा जानो सानबाय देलाय बख'लाय है एफा गिदिर गथा जानाय नामा जाबाय बख'लाय बोरमा माया दोनबाय मिथियामोन नायनो ओइलाय मा होनाया जेबो ना हले नायनो इखौबो आयौ इखौ ड्राइसो जानांगौ ड्राइ एफा गिदिर मानै लाबोदों मानै ए बैखौ देखायलाय 50 थाखा लाना फैगोन दाम गोसाथार फवासेयाव 100 थाखा आयौ गोथाव जागौमोन इयो फ्राय जानो नै मा लाबोखो इ मा होनो दाङा ना दाङा हारसानि मा होनो मिथिया थाइबें लाव आयौ लावाबो जि साइजखा दुलुलुनो ओमफ्राय बानलु सिब्र' जानो होननायखौ लाबोमारदोथ' आयौ नारेंआ बेसे लाखो इयो थाइसेयाव 10 थाखा थाइथामजो मासे गिदिरखौ मोनदो एबार देरबाय नालाय ने ओमफ्राय बानलु सिब्र'आलाय थाइब्रैजो 20 थाखानो नैयो इलाय मा गाइखेर बेखिनियानो दिनै बाजारा मिस्टारनिया लावखौनो जानांसिगोन थान्दानो
गाइस नै दा ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामलायनोसैलाय मिस्टार लाबोनाय ओंख्रिखौ माजों संनाय जागोन मिथिला आरो ओमफ्राय बे ना जापानिया ओंख्रि बिदै जाबा थावगोन ना थावा मिथिया इदि जानाय नायाखै आरो फ्रायसो जाना नायदोंमोन ओमफ्राय दिनै बिदैसो जाना नायनोसै नामा लावजों बिदि सानगासिनो आरो नायनोसै माजों जानाय जायो मिस्टारनावबो सोंग्रोना लानोसै नै लावजोंसो जानोसैनो ना जापानिखौ लावखौ हाना लाग्रोनोसै आं थाबनो लावखौ हाखांनानैबो सुबाय आङो माने खावसेल' हादों आरो जायखिजाया मिस्टारा नाखौ एवबाय दं नै इसेल' एवगोन ना ओमफ्राय नै बेखौ ओरैनो फ्राय जानोसै ने ओमफ्राय आं ओरैजाय ओंख्रि संनोसै आरो ओमफ्राय नैबे नाखौ दायो ओरै होसनहरबानो जाबाय थाब जानायनि ओमफ्राय बेखौ गाबोन जानोसै बेखिनिखौ पियासबो हाना लाखाबाय आङो देनाबो लाबाय आं नै लावखौ बरियानो संबाय दं आङो बेयाव गासिबो मस्ला मस्लि होना लाजोब्बाय आरो इमानखिनि मस्ला मस्लि होआखै जिरा पाउडार होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनाय बेल' आरो सिम्पोल बेखौ खोबना दोनथ'नोसै नायाबो जागासिनो जोंना मिस्टार कुकमेन आइदै थागोरलायनाय नांफैजादों फायसयनानै नै ओंख्रिया गोदौबाय आंना दा नाहरनोसै बरियानो बबेखौ हरगोन हरलाय मोननैल' होनोसै सानैनि सनै बे खर' होआ फ्राय जाबासो गोथाव जागोन इयो माने गोथाव जागोन ना जाया बिदि जादों आरोना जोङो ओंखायनो नै फ्राय एवबाय दङ ओमफ्राय नै बेबो नाथुर एवा बेखौ फ्राय जानोसै बेखौबो ओमफ्राय नै सनैल' होबाय आरो लावआव गोथाव जागोन ना जाया मिन्थिया ओंखायनो जाफेरनाया नाखौ जाना नायनोसै ना फिथिख्रि नायो नै खर' जानोसै खर' बोरैथाय बिगुर दंलायो दे दानजा गोथाव नै गाइस जोंहा ओंखाम ओंख्रि खुरना लाजोबखांबाय जानो थाखाय नै ना नाथुर भाजि नै लावजों नाया नै बानलु बिस्लाबाय जानो थाखाय दिनैसो गोथावनो जानोसै मा खालामखो बेयो गाइखेर फुदुंगासिनो फैद' जानोसै काम गाइस नै ओंखाम जानोसै जापाननि नाजों लाव दिनै फार्स्ट टाइम जाना नायनोसै नोंलाय जाफेरबायमोन जाबायनो मालाय आं जाफेराखैमोन ओंख्रि जाफेराखैमोन आरोना जापाननि नाखौ फ्रायसो मोनजाफेरदां जों ओंखामखौ जि बुरजा लाखादां गाइस ओंखाम ओंख्रि जाखांनानै जिबो थिखोखांबाय माने मैया सुनाया आं खोन्थादोंमोन जे मैया सुनाया बेनो रानाखैमोन आरो दिनै आरो होबावदोंमोन सान्दुङाव ओमफ्राय दा जि मोजांनो आरामनो रानबाय आरो जोंना मानोना होमबा गोजौआव माने
सान्दुङाव बाहेराव फोराननो मोना नालाय साननै नांखाथारगौ आरो बे जिन्स पेन्टफ्रा ओमफ्राय गासिबो रानफुंलाल' जाना थायो आरो ओंखायनो दिनै होजोबदोंमोन ओमफ्राय बरियानो रानजोब्बाय बेखौबो थिखोखांबाय स' गाइस बिदिब्ला टाइमबो जाबाय उन्दुनो थाखाय स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय एन्ड गुड नाइट लाभ इउ अल